बेवहाय नोंथांमोना नायलांदो। Points to Kumusali, 22-24. Points to Kumusali, 23-24. Points to Atipota, 25-23. हाफ टिफिन जाबाय दायो खेलाया हाफ टिफिन जाबाय। दा मोनावसो गारि लाइटजों गेलेगोन जों मोनावसो गारि लाइटजों गेलेयोनो नै जोङो आसोला ओमफ्राय ओरै आदाबो दङ नै ओमफ्राय आदा नोंबो बल नायनो फैदों नामा? नायनो फैदों। आदसा ओमफ्राय दा माबायदि नुखो? खेलायाथ' मोजाङानो जादों। मोजां ने? मोजां। ओमफ्राय ओरै जोंहा आदा दङ नै बयबो सिनायखायो जों गामिनि। औ बुंना हरदो आदा। हेलौ सोंग्रानो सोङाला बोरै बुंबावो जाग्रा माने आंसो सोंबावखानांगौ बाथ्राया बिसोना आदसा ओमफ्राय दा दिनैनि खेलाखौहाय माबायदि नुदों आदायालाय? मोजां जादों खेलाथ'। मोजां जादों ना? आदसा नायनो फैनायजों लोगोसे गोसोआबो मोजां मोनबाय आरो खेला मोजां मोननायखाय। आदसा मोजाङानो। दा बेबायदिनो ओरैजाय नै माबा फैदों जाहैबाय। मावजि ना माथो जाखोलै बे मा होनो? बेन्जामिन ना बेन्जामिन? बेन बेन्जामिन बिथाबाय। मा होदों ससेया मा लिरदोंरा बेन्जामिन महाय बिटिवाइ दं आदा होनदों। है हाग्रा लादों नै जोङो बेफोरनि होदों। दैमारि सारनि दिनैहाय मा होनो बार्थडे ने? 66 आदसा बेखौ लोब्बा लाखिनानै होनदों नामा ने? दे ओमफ्राय एसे मोजाङै खिन्थाहरदो आदाया दिनैनि जे नैबे भलिबलजों लोगोसे मा प्रग्राम लाफानाय जादों बेजों माने 64 थि जाहैबाय। 64 दा बिनि जोनोम सान फालिनायजों लोगोसेनो खुसियैहाय माने फुटबल माबा भलिबल खेलाबो होनाय जादों आरो आदसा ओमफ्राय दा बार्थडे फालिनायखौबो दा नुलांनो मोनगोन नामा? मोनगोन आदसा दुइथायावहाय केक हागोन। दुइथायाव केक हागोन ने? आदसा स' बेखिनिखौ मिथिहोनायनि थाखाय आदानिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। बेन्जामिन बिटिवाइ फंबाय नोंनिसिम जोबोद हामबाय होनो लाइभखौ नायनायनि थाखाय। खिन्थु लाइभआ पिकचार क्लियार जादोंना जायाखै बेखौ आं मिथिया खिन्थु नैबे हाग्रामा ब्रिजाव एसे नेटनि प्रब्लेम दै। आं दहायनिफ्राय ट्राइ खालामबाय थादों खिन्थु लाइभआ मोजां जादोंना जायाखै बेखौ आं मिथिला थेवबो आङो बे लाइभखौ होनाय जाबाय। दा बेवहाय नै नोंथांमोना खोनाखाबाय माखासे ओरै बेबायदिनो ओरैजाय भलि गेलेगासिनो दङ। ओमफ्राय दा बेवहाय नैबे जोंनि दैमारि सारनि बार्थडे होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों। दा बे बार्थडे होनायजों लोगोसे प्लास जोङो बेवहाय भलिबल खेला गेलेनायखौबो जोबोद मेहेरगोनाङै नुगासिनो दङ। दा नैबे हाग्रामा ब्रिजनि गाहायावनो जागासिनो दङ खेलाया फुरायैहाय बेबायदि आरोना। ओरै आर एम मसाहारि ओइ
हाग्रामा ब्रिजआव दं बेवहाय हाग्रामा ब्रिजआव भलिबल गेलेनायाव दंफैयो बेवहाय बार्थडे जागोन दाहाय बार्थडे जागोन आरोना ओमफ्राय लोगोसे नै सारमोन दंफैयो बेवहाय सार ओमफ्राय मोजां दा दङ मोजां मोजां आस्सा बयबो जों मिथिखायो दा ओरैहाय सारमोन गोबाङैनो दङ नै बेबायदि लोगोसे मा नाम नोंखौ मिथियालै बाथ्रा खोन्थाना हो दा सारखौथ' जों बयबो माने खायलाब होननानै जों मिथियो नालाय गुबुन नाम थाबावगोन थेवबो जोङो बे नामखौसो जों गोदोनिफ्रायनो मुंदांखा मिथिनायखाय आं बुंबाय सारनिसिम आंनि अरिजिनेल नामा कार्तिक बर' कार्तिक बर' ना खायला बुंबाय सिनायगौ कार्तिक बर' आरो दा जों बयबो खोनाबाय सिनायखानाय नङालै आंबो सिनायालै दा ओरैजायनो बेबायदिनो दङ नै लोगोसे गोबाङानो बेवहाय बे भलिबल गेलेनायखौ लोब्बा लाखिनानैहाय जों बयबो नायदों आरोना ओमफ्राय बे बेवाइ आर एम मालाय मुसाहारियालाय माथो होनहरबाय थादों औ दे मोजां ना फंबाय मोजां आस्सा ओमफ्राय फंबाय मोजां ना ओमफ्राय दा खेरायावबो दिनैहाय नोंसिनिबो दं नामा टिमा जोंनि दङ बर' बाजारनि बर' बाजारनि ने जा फंबायमोना बर' बाजारनिफ्राय फैदों बेवहाय नैबे भलिबलखौहाय बेबायदि मेहेरगोनाङै दिन्थिनो थाखायहाय ओमफ्राय दा लोगोसे नै ओरैजाय दङ नै फंबायमोन दङ ओमफ्राय फंबाय माब्रै दं मोजां ना ओमफ्राय दिनैनि जे बे फुटबलावहाय माबायदि नोंनि नोजोरावहाय मोजां ना टिमाबो मोजां फैगासिनो आस्सा दा मोजाङानो जागोन आं ओरैजाय फंबायाबो बावनो दंफैयो नै ओमफ्राय ओरै सारमोन जिरायलानानै नायगासिनो दङ दा टिफिन जानानै दंथ'यो माबाया फुटबला भलिबला बेवहाय जोबोद मोजाङैहाय गेलेनानै दिन्थिगासिनो दङ नै दा जों बयबो नुलांनो मोनगोन आरो बेखौहाय ओरैजाय ओमफ्राय ओरैजाय आदा अफ्रि दङ नै ओमफ्राय आदा लाइट होदों आदा जायोना जाया दा नेटआ एसे प्रब्लेम आरो ओमफ्राय बेवहाय माबायदि पिकचारा नुहैगोन बेखौथ' मिथिला जाहैबाय बावथ' ओरैनो स्रां स्रां नुदों ओमफ्राय दा एक्टर दङ ना बावहाय एक्टरफोरखौ एसे खेबग्रोलाय खेबबाय आदा खेबबाय बिराद साफा दं आस्सा लंपेन्ट हासिलायनाय गाननाय दङ मालाय साफा बोराय बैसो मालाय मा जानो लंपेन्ट हासिलायनाय दङ मालाय लंपेन्ट हासिलायनाय जिफोरलायनाय गाननाय दङ जिफोरलायनाय ने आं एसे माबा बानायदों औ दे आर एम मुसाहारि कमेन्टखौ फराया आंनिखौबो बेवाइ दे हरबाय था आं दिन्थिलांगासिनो दङ नै सुत्तुर बेयावनो जागोन आरोना जागासिनो दङ पिकचारा मोजां जाहैयाखैबो जानो हागौलै बेबायदि फैसि
हुट गावनायलै बला जोंहा दायो नैथि फार्स्ट राउन्ड खेलाखौ गेलेगोन वेस्ट